सावगारियाव नुनाय आइजोआ गोमानानै दङ। गहपुर हालामनि मुस्रिमा कुन्जय बर' उराङा गोमाना दं। बिश्वनाथ जिल्ला हेलाम ओनसोलनि सानमारि खावरि फोथार गामिनि मुस्रि बिराज उरांनि बिसि मुस्रिमा कुन्जय बर' उरां मुंनि आइजोआ थांनाय 6 दाननिफ्रायनो गोमाना दं। नखरनि फोरमायनाय बादिब्ला सम लानानै मेलेमनि जेंना जायो होनना फोरमायदों। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला मबाइल नम्बर 7022902639 बे जानबुं नङाव फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा गुरै खावलायदों। धेमाजि जनायाव सासे आइजोआ मैसोजों सौथारजादों। जनाय महकुमानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमलखि फाइट गामियाव जादों बे जाथाया। मैसोआ बबेनिफ्राय फैदों मोनथिया। गोबां सुबुंफोरखौ सौनो होसोथिंबाय थानायावनो सासे आइजोआ दुब्लियाव माइ हानो होनना गावनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समावनो गावसानि न' लांगोनायाव मैसोआ आइजोखौ सौथारजानाय आइजोआ रितुमनि पाटिल भद्रसिं पाटिलनि बिसि होनना मोनथिदों। मैसोजों सौथारजानाय रितुमनि पाटिलआ उन्दै गथ' थालांबाय होनना रायजो राजाफ्रा फोरमायदों। नखरनि सुबुंफ्रा फोरमायदों। रायजो राजाफ्रा आसाम गभर्नमेन्ट, हाग्रा बिफान, एमएसि गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायदों बे गथ'फोरनि इयुनखौ नायनो थाखाय। उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरना मैसोखौ हाग्रा बिफाना हमनायनि राहा लायो। बे जाथाया मैया फुंनि 10:15 बाजिसोआव जादों होनना खौरां मोनथिदों।